मोनसे चेलेन्ज लाना फैदों आरो जोंहा चेलेन्ज खालामगिरिया नै बेजों आंजों पुचका चेलेन्ज आरो नै बयबो आंनि भिडिअआव संनाय खावनाय बेरायनायल' नुबाय थायो दिनैनि भिडिअआनो जाहैगोन नै भिडिअआनो जाहैबाय पुचकानि चेलेन्ज आरो दिनै बाबुजों आंजों ना सोर जानो हायो इयाव माने 15टा आरो इयो उन्दै गथ' नङा होमबा सोर जानो हायो बेजों दा जों स्टार्ट खालामनोसै स्टार्ट खालामनोसै जों जानायखौ बिदिब्ला दे 1 2 3 स्टार्ट लासै लासै नै जोंना सासेया लासै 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 जाब्रा बाबु Ang kamar tadi. Alu dong. Serpasan aja ya. Lasik. Lasik siapa? Alun di belakang baru. Biji ko bisa nang Bidi ko lah. Challenge kalambiri anang na. Nunggu dah alu war. One, two, three, four, five. 5%. 1, 2, 3, 5. No, 5. There. Nom. Itu container. Wow, finally Babu finished. Ada mencet apa ini? Krisila. Nah, songkri salah, baik tu nggak songkri. Gue tadi kan rumah na. Terus kali video lo mau baik ni. Guys, जोंना finally नै जोब्बाय बाबुआ complete जाबाय जानानै आंना मोनसे थाबाय नै बाबुआ फार्स्ट जानो हाबाय आरो ओमफ्राय आंना मोनसेल' थाबाय 15थामोन आरो गासै ओमफ्राय दा बाबु चेलेन्जआव मा होगोन होनदोंमोन हो
मानि चेलेन्ज मोनगोन दालाय बाबुआ फैसा 100 मोनसिगोन आरो ना बाबुआ कमप्लिट खालामनो हाबाय नालाय बाबुआ फैसा मोनसिगोन 100 थाखा फाइनाली बाबुआ फैसा 100 मोनसिगोन आरो जों 100 नि चेलेन्ज खालामदोंमोन नै बाबुना फैसाया न बाबु दे माबायदि मोनदों नोङो चेलेन्जखौ देरहानानै माबायदि मोनदों नोङो चेलेन्जखौ देरहानानै मोजां आरो नायाखौ देरहानायनि बाबुआ देरहाबाय नोंबो आखाइ दोनदोंबा खारलांबाय हनै फैसा मोननानै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै बाय बाय गाइस